बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ मोनसे गोजोनथाव रादाब। बर' बिजोंजों फरायनानै MBBS फरायनायनि खाबु मोनदों सासे बर' सिख्लाया। गोजौ सोलोंथाइ लानो बिजोङा गेदेर बाथ्रा नङा, बेखौ फोरमान खालामदों सासे बर' सिख्लाया। क'क्राझार जिल्लानि पाटगाव सुदेमपुरि गामिनि थागिबि प्रदीप कुमार बसुमतारी आरो मिरिया बसुमतारीनि अनजालि फिसाजो थरायना पबित्रा बसुमतारीया गुदि फरायसालिनिफ्रायनो बर' बिजोंजों फरायनानै MBBS फरायनायनि खाबुखौ आवग्रिनो हादों। मिथिनो मोननाय बादिब्ला पबित्रा बसुमतारी बिथाङा दासान्दि गुवाहाटी मेडिकेल कलेजाव मुं थिसननानै MBBS नि सोलोंथाइ लागासिनो। मैया गरेस्वर ब्लक BPF नि बिखेक कनभेनसन जानानै थाङो। बे कनभेनसननि गेजेरजों गरेस्वर ब्लक BPF नि गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफादखौ दानाय जायो। गरेस्वर ब्लक BPF नि गोदान आफादगिरि महरै धनन्जय बसुमतारी बिथांखौ सायख'यो। गरेस्वर ब्लक BPF नि गोजाम आफादगिरि महेश्वर बसुमतारी बिथांखौ तामुलपुर जिल्लानि BPF नि आफादगिरि बिबान होनायाव गरेस्वर ब्लक BPF नि आफादगिरि मासिया खालि जानायलाय मैया धनन्जय बसुमतारी बिथांखौ आफादगिरि महरै सायख'यो। बांलादेशनि थागिबि आयेन बेरेखा मोसौ फालांगिरिखौ दिनै फुङाव भारत बांलादेश सिमना मानकाटसाराव BSFआ गावथारदों। जायगानि पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला गुलि गावजानाय बांलादेशनि सुबुङा भारतनिफ्राय बांलादेश फारसे आयेन बेरेखायै मोसौखौ लांनो नाजानाय समावनो BSFआ गुलि गावो। गावथारजानाय सुबुंखौ बांलादेशनि कुरिग्राम जिल्ला रौमारिनि थागिबि फारिदुल इस्लाम होनना सिनायथिनाय जादों। मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारीनि बिबुंथि। मैया नगाव जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि 5थि बोसोरारि जथुम्मायाव गाहाय आलासि महरै मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारीया बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि मोनसे गोजोन गोरोबथा जाबाय जेब्ला जाय सागानगिरि बिथांमोना गोजोन थासारिया फैफिननायनि उनाव जाहाथे रावबो जेलाव थानो नाङा। रन्जन दैमारिया दासिमबो जेलाव दं, बिथांखौ थाबैनो जेलनिफ्राय उदां खालामनांगौ बेखौ जोङो सरकारनिसिम गोख्रों दाबि खालामो होनना। लोगोसे BKWSC नि खामानिफोरखौ थाबैनो मावफुंनांगौ आरो थाबैनो बिसायख'थि जानांगौ होनना। बेजों लोगोसे रायजो सभानि सानै MP खालि थानायाव BTR नि बायजोनि सासे बर' सुबुङा MP मासिखौ मोननांगौ होनना। BTR गोरोबथानि थालांनाय दफाफोरखौ थाबैनो मावफुंनांगौ। सिमा बारायनाया मावफुंजायैनि थाखाय मोननै जिल्ला सनितपुर आरो बिश्वनाथआ BTR आवबो थाफायाखै आरो BKWSC आवबो थाफायाखै। गरेस्वरनि सासे बर' फिसाया MBBS फरायनो खाबु मोनदों। गरेस्वर हालामनि बेन्दुङाव थानाय गबसार बाथाबारि गामिनि थागिबि नरेश्वर बर' आरो अनिमा बर'नि नैथि फिसाज्ला उदय बर'आ गावनि नांथाब नाजानायनि गेजेरजों MBBS फरायनो थाखाय जायगा मोनदों। उदय बर' बिथाङा फोरमायदों दि गरेस्वर हालामाव मोनाबिलि समाव मोजां डाक्टार मोननो हाया, बेनिखायनो मोजां डाक्टार जानो नाजागोन होनना। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथाङा जरहाट मेडिकेल कलेजाव मुं थिसनबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।